नै लोगोफोर दिनै जों दंफैयो सानजारि नोगोराव बिरदावसानि स्टुडिअ'आव अलंबार स्टुडिअ' बिथाङानो जाहैबाय नै स्टुडिअ' मालिकआ नै बिरदावसा मिउजिक डाइरेक्टर बिथाङा ओमफ्राय नै सिंगार जोंसार सरगियारि बे जोंसार सरगियारिनिनो रलाय बिरदाव अननानै दसे बन्द' खालामदों मेथाइखौ दिनै जोंसार सरगियारिनि गोदान प्रजेक्ट लानानै फैदों जों दिनै सानजारि नोगोराव अलंबार स्टुडिअ'आव मेथाइआ जाहैबाय आजोलि सिखोला बेखौ जोंसार सरगियारि नै बिथाङानो लिरदों सिंगारानो सिंगार दारि गोलाव लावलाय बोरमा दारि गोनांलाय बेखौ जोंसार सरगियारि ओमफ्राय दा जोङो अलंबार स्टुडिअ'आव गोदान मोनसे प्रजेक्ट खामानि मावबाय दं दा जोंजों बिरदाव दं बिरदावसा ओमफ्राय आं ओमफ्राय लोगोसे बिस्टुआबो दं बिस्टुखौ उनाव देखायगोन र' केमेरा हमबाय दं बिथाङाबो बिराद जोंखौ हेल्प खालामदो आरो लिरिक्सआवबो इयो बिराद हेल्प खालामदो इखौ थेंक इउ होननांगोन जोङो ओमफ्राय दा जोङो मिउजिक सिउजिक गासै कमप्लिट जाहांदों जाहां आरो मिक्सिं जायाखै मेथाइआ ओमफ्राय दा माबा सिंगारखौ जोङो मेम सलिकाखौ लाबाय ओमफ्राय दा जों खामानिखौ मावलांगासिनो दं नोंथांमोना जल्दिनो मोनगोन मेथाइखौ होनदो फंनैसो मेथाइनि बागै माबोरै मोनदों जेनेबा मेथाइखौ अलंबार स्टुडिअ'निफ्राय गासैनिसिमबो आंनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय मेथाइखौ मावनानै खामानिखौ मावनानै प्रजेक्टखौ मावनानै जोबोद मोजां मोनदों मानोना फार्स्ट टाइम आंनिबो बहुत गेदेर प्रजेक्ट बेयो माने सिमाङा बहुत गेदेरमोन दा बे स्टेजाव आवगायनो हादों होननानै आं सानना लायो गावखौनो मेम सुलिकाखौ आंनि एरेन्ज खालामनाय मेथाइखौ खनहोनो मोनदों बेखौ खनहोनो हानानै बहुत गोजोननाय मोनदों आदा जोंसारखौ लोगो मोननानै बिथाङा आंनि स्टुडिअ'आव फैनानै जेनेबा मेथाइखौ सुलिका मेमखौ खनहोबाय बेनि थाखाय साबायखर लोगोसे मेथाइखौ गासैबो अनसायना लागोन आं बेखौ मिजिंथिबाय आजोलि सिखोला बे मेथाइखौ गासैबो रायजो राजाया अनसायगोन बेखौ मिजिंथिबाय लोगोसे आं बेखिनिखौनो बुंबाय थेंक इउ मेथाइखौ एसे दामनानै खिन्थादो दा मेथाइखौ एसे लगायदो रायजोफ्रा नायनोसै बिराद हिट जादों दै लोगोफोर बिराद हिट एकदम शेयार खालाम
मेथाइखौ जों बेयावनो दोनथ'बाय ओमफ्राय नै बिथां बिस्टुआबो दंफैयो मेथाइनि बागै फंनैसो होनदो मा होनो बोरै मोनदो मेथाइआथ' जोबोद मोजां होननांगोन मानो होनबा जोंसार स्वर्गियारिया सुजुनायाव आंबो एसे गेजेर गेजेर एसे एनै थानो मोनदों खालामदो बिराद बुंनांगोन आरो जेनेबा लिरिक्सआव आंनि लोगोनि सुजुनायखौबा आंबो थाफानो मोननायखौ गाज्रिखौथ' जादों जों सानो आरो जेनेबा गावनि हिसाबै गुबुना माबायदि मोनो बेखौ मिथिया मथथे मेथाइखौ मोजां जागोन होननानै जों मिजिं थिदों आरो फारसेथिं मेम सुलेखायाबो मोजां जादों होननानै बुंदों बा मेम सुलेखानिफ्रायबो मोजां कमेन्ट फैदों बेनिखायनो जों जोबोद गोसोखौ गोजोननाय मोन्दों आरो जिहेथु जोङो बै लेभेलसिम एसेबाबो जेनेबा एसेबाबो जों दावगानो आगानसेबाबो आग बारायनो हादों बेखौ जोङो गोसोखौ जोबोद गोजोननाय मोन्दों आरो मानो होनबा जोङो मेम सुलेखाजों बेफोरबायदि लोगो मोनलायगोन बा मेथाइ खन होलायनो हागोन जोङो सिमाङावबो सानफेराखैमोन नाथाय दिनै जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिनिखायनो जोंनि खोथा बायदि लाखिनायनि थाखाय मेम सुलेखानिसिमबो रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय फारसेथिंजाय बिरदावसा बर' फंबायनिसिमबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय बिथाङा जोबोद मोजां मिउजिक बरननानै होनायनि थाखाय दा फंबाया फंनैसो बुंबावथो होननानै आगोलावनो एसे बुंखाबाय खामानिफोरखौ मावनानै बोरै मोनदो आरो इफोरखौ खामानिफोरखौथ' मावनानै बहुद मोजां मोनदों नोंथांमोनजों थाफानानै क्लसै जिराय मावनानै बहुद मोजां मोनदों लासै लासैनो बेसे हायो आंहा जाखिनि टेलेन्ट दङ बेखिनिखौ आं इउज खालामदों ओमफ्राय बहुद सोलोंनो गोनां दंबावो आंहा बेहाय एसे एनै मायाबा मिउजिकफोरा गोरोन्थिबो जानो हागौ बेनि थाखाय निमाहा बिनि थाबाय गासैजोंबो गासैनिफ्रायबो लोगोसे मिउजिकआव आं हारसिं होआखै आं दामदोंल'सो एसे एनै माबादों आरो सानदों मादों ओमफ्राय बाखिथ' आदामोनानो खोन्थाजोबना होदों मा स्टाइलाव जानांगौ मा मानांगौ गासैबो दा आदामोनखौ बुंबानो जायो आरो सानैखौबो आं फंनैसो बुंबावनि आरो जेनेबा जोंसार स्वर्गियारिया सिगांनिफ्राय मेथाइ रोजाबबोगासिनो दं दिनैसिम दोंबासो जाबाय जोंसार स्वर्गियारिनि सङा सिगांनिफ्राय दासिमहालागै रायजोफ्रा जिबायदि अनसायबोदों आरो इयुनावबो अनसायलांबाय थागोनखौ मिजिंथिगोन आरो दा जि गोदान सं बरनदों बे गोदान संखौबो रायजो राजाफ्रा गोसो गोरबोजों अनसायगोन होननानै जों मिजिंथिगोन आरो जुदि मोजां मोनोब्ला अननानै जोंसार स्वर्गियारिनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै हो आरो फारसेथिंजाय संखौ शेयार खालामलायनानै ओमफ्राय मिजिंथिबाय आरो संखौ बोरै मोनदो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर बोरै जागोन ओमफ्राय आरो मोनसे खोन्था होनबावनि आङो दाख्लैबावै जों बैसागुनि एसे उनाव आरो बैसागु बायाखै खै तारिखआव होनाय जादोंमोनथाय ओमफ्राय बे मेथाइखौ बिथाङानो मिउजिक बनायदोंमोन बैसागु बोथोराव होननानै दोंसे दंमोन आंनि गोदान ओमफ्राय बे मेथाइखौ रायजो राजाफोरा बिराद अनसायदो बेनिखायनो आं साबायखर बावहरबाय गासैखौबो ओमफ्राय बिदिनो नोंथांमोना जोंखौ थुलुंगा होलांबाय था अनसायलांबाय था जों होमबाथाय दावगालांनो एसे बोलो मोनो आरो गोहो बोलो मोनो आरो ओमफ्राय बेखौनो बुंथ'बाय बेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय माबाफोर दंबा होनदो हारिमुनि बेलायाव जेनेबा बर' हारिमुवा थांना थागोन मेथाइजों माजों बेजों हारिमुखौ लाखिनो हायो नङा होमबा ओंखाय जेनेबा गासैबो अनसायगोन बेखौ मिजिंथिबाय लोगोसे गासैबो चेनेलखौ साबसक्राइब खालामगोन जोंसार आदा बिथांनि चेनेलखौ दायो बेखौनो बुंनानै दोनस'नोसै आरोना